बे समाव बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो हामबायदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनि अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे हाबाफारियाव मोनसे स्पेशल हाबाफारि लानानै फैदों। आर'जनि खावलायनाय। जों सासे आब'नि आर'ज खावलायनाय मोन्दों। जों चिरां डिस्ट्रिक्टनि भुटान खाथिनि बागमारा गामिनि बिथांनि मुङानो जाहैबाय नबि मुसाहारि। बिथांहा 2 गथ'साफोर दङ होननानै आंनिसिम आर'ज खावलायदों आरो लोगोसे बिथांनि बिसाया कम्पानियाव खामानि मावहैयोमोन होनना बुंदों आरो बेबायदिनो लकडाउन जानायनि जाहोनाव जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया गावनि स्टेट नागारनानैहाय गावनि हादरसाखौ नागारनानै गुबुन हादरसायाव थांनाय खामानि मावग्राफोरखौ बेबायदिनो न'आव थांजोबनांगौ होननानै डिक्लेयार खालामनायनि उनाव बिथांमोनाबो दा न' फारसे फैनो थियारि जाबाय होनना आंनिसिम दाख्लैनो खोन्थाहरदों। बेनिखायनो बिथांनि थाखायबो जों आर'ज खालामगोन आरो लोगोसे आर'ज खालामनो गोनाङा स्पेसियेलि बिसोर जि बे आब'नि बिसाय बियो आब'नि सायाव गोबांथार बोराबनाय दङ, रागा जोंनाय दङ, मोजाङै फन रायलायहरा गोबांथार सासपेक्ट जायो बिनि सायाव। बेनिखायनो बिथांनि जिबनखौ जों गथायगोन जाहाथे इसोरा बिनि सायाव थानानै गेदेर गावनि खामानिखौ मावो, बिथांनि गोसोखौ गुरै खालामनानै होयो, बुजिनो हानाय, मोनदांनो हानाय गियानखौ होयो, लोगोसे इसोरनि अननायखौ मोननो हायो, न'खराव गोजोननाय, सान्थि आरो रंजानायखौ मोननो हायो। बेबायदि जों आर'ज खालामो। दा जोबनाय फारसे आं गोजोननाय मोन्दों। आब'आ इसोरनि खामानि मावो होन्दों मण्डलिफ्राव, इसोरनि बिबानफोर लायो आरो लोगोसे बिथांनि बिसालायाबो बेबायदिनो बिबानफोर लायो होननानै खोनानो मोननानै आं जोबोद जिउआवहाय गोजोननाय मोन्दों। फोरबो इसोरनि मुङाव आरोबाव आं खेबसे आंनि गोजोननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबावबाय बेनि थाखाय। अब्ला दानिया फैदो जों आर'जसिम थांनायनि सिगां गुसुङै मोनसे जों बाइबेल सिरि नायगोन। बाइबेल सिरिसिम थांनायनि सिगां मोनसे गुसुं एग्जाम्पलसो नोंथांमोननो होनो थाखाय लाबोदों। जोंनि जिबनाव जोङो गोबांथार दुखु आरो सैनांनाय, गाबनांनायफ्रा मानो फैयो नोंथांमोना मिथिगौना मिथिया? जों संसाराव मिथिगौबा जोङो नुगासिनो दं संसारनि बेसेन गोसा मुवाफोरनि गेजेराव सना, रुफा, डायमन्डफ्रानो बेसेन गोसासिन। बेबायदिनो जोंनि मोनहासनाय समायना मुवाया जाबाय सना। जों बेखौ सरासनस्रा नोंबो आंबो बायनो हायो खमैब्लाबो। नाथाय बे समायना सनाखौनो जों मा खालामनांगौ जायो? अरिजिनेल नंगौना नङा होननानैहाय मा अरजों सावनानैसो आनजाद नायनाय जायो होनना बुङो। अरजों सावनानै आनजाद नायनाय जायो। नंगौना नङा, नङाब्ला बे नुनायाव सना जानो हागौ, नाथाय बिनि गुना सना बायदि नङाब्ला, बे सिङाव सना नङाब्ला बियो जेबो बेसेन गोसा जानाय नङा। बेबायदिनो जोंनि जिबनाबो बे सनानिख्रुइ, जोंनि डायमन्डनिख्रुइ, जों बे रुफाफोरनिख्रुइ बेसेन गोसासिन इसोरा जोंखौ सोरजिनायखाय बे जोंनि बेसेन गोसा जिबनखौबो आनजाद नायनो गोनांथार होननानै बाइबेलाव जोंखौ फोरोङो। माबायदि आनजाद नायनो गोनां? नोंथांनि जिबनाव बे दुखु आरो जारला सफैनायानो जोंनि जिबनाव बे आनजाद। नोंथांनि जिबनाव माब्लाबा समाव सैनांदोंब्ला, माब्लाबा समाव दुखुआव फैदोंब्ला, माब्लाबा समाव गाबनांदोंब्ला, नैबे नोंथांनि जिबनखौ आनजाद नायदों। मानोना बे सनाफोरखौ जेरै अराव सावनानै आनजाद नायनाय जायो, बे सनानिख्रुइ दाम गोसासो नोंथांनि जिबनखौ, नोंथांनि बे फोथायनायखौ इसोरा मानो आनजाद नाया जानो? आनजाद नायनाया गोनांथार। बे आनजादाव जोङो उथ्रिनो हायोब्लासो, जोङो देरहानो हायोब्लासो जोंनि जिबनाव जोङो बै जोबोरै गोजोननायखौ, सोरगो रायजोखौ, नोंथांनि जिबनाव रंजानाय आरो सान्थिखौ जों मोननो हागोन। अनलायग्रा लोगोफोर, बेनिखायनो नोंथांनि जिबनाव माब्लाबा समाव दुखु फैनो हागौ, माब्लाबा समाव गाबनांनाय फैनो हागौ, माब्लाबा समाव न'खराव जारलाफोर फैनो हागौ। अब्लाबो नोंथांमोना माब्लाबाबो लोरबां दाजा। जि आनजादफोर फैयोब्लाबो आं फोरबोआव थानानै नांथाबनायनि गेजेरजों आंनि जिबनखौ आं दैदेनलांगोन होननानै जों साननानै लानो हानांगोन। इसोरा अब्लासो नोंजों लोगोसे थागोन। नों बे आनजादाव देरहानो हायोब्लासो नोंथांनि जि थांखि दङ, सोरगो रायजो, बेखौ नों मोननो हागोन। नोंथांनि जिबनाव जि थांखि दङ, गोजोननायखौ मोननो, नोंथांनि जिबनाव जि हास्थायनाय दङ, न'खरावहाय नोंनि जिबनाव रंजानायखौ मोनो, बे रंजानाय, गोजोननाय आरो सान्थिखौ फोरबोआ थारैनो नोंथांखौ नोंथांनि जिबनाव, नोंथांनि न'खराव लाबोगोन। बेबायदिनो जोंनि जिबनाव इसोरा जोंखौ सनानिख्रुइ समायनासिन, दाम गोसासिन सोरजिबायब्लाबो, सनानिख्रुइ दाम गोसासिन जोंनि जिबनखौहाय फोरबोआ अरिजिनेल नंगौना नङा, जों फोथायनायाव इसोरजों नांथाबनानै थानो हादोंना हायाखै, बेखौ आनजाद नायो होनना बुंदों। आनजाद नायनो थाखाय जोंनि जिबनाव बेफोरबायदि सैनांनाय आरो दुखु आरो जारलाया सफैयो। बबेबा मोनसे सनाखौ सावनायनि उनाव बियो मा गोजोङैनो थायाब्ला बियो मोजां सना नङा। बेनिखायनो जोंनि जिबनावबो बेबायदिनो जोङो संसाराव नुनायावल', मानसिफोरनि देखायनायावल' जों इसोरखौ फोथायग्रा होननानै सानोब्ला
जों नुजा जायोब्ला संसारनि मानसि जोंल' इसोरखौ बिराद फोथायो नाथाय फोरबोआ जेब्ला जोंनि जिबनाव आनजाद नायगोन बे आनजादखौ जुदि उथ्रिनो हायाब्ला जोंनि जिबनावबो बे ओरैनो सायावल' महर होजानाय सना बायदि जागोन। जों जेब्ला आनजादाव देरहानो हायाब्ला जोंनि इसोरनि गुबै सेलाफोर जानो हानाय नङा। जों सोरगो रायजोआव मोननो हानाय नङा। बेनिखायनो जोंनि बे सनानिख्रुइबो दाम गोसासिन जोंनि जिबनखौ इसोरा मानो आनजाद नाया जानाय नङा होमबा? जों सनाखौनो जुदि अराव सावनानै आनजाद नायोब्ला जोंनि जिबनखौबो बेबायदिनो खैफोद दुखु जारलाजों आनजाद नायनाया गोनांथार। बे आनजादाव देरहायोब्लासो जोंनि जिबनाव जों गोजोननायखौ रंजानाय आरो सान्थिखौ जों मोननो हागोन। अनलायग्रा लोगोफोर बिदिब्ला जों बाइबेल सिरि बे समाव जों नायनि बे समावहाय बाइबेल सिरि 1 पिटरनि 7:6 आरो 7खौल' जों नायगोन। बे मोननै पदखौल' जों नायगोन। बेवहाय बेबायदि लिरदों, सानथ्र'हायै आनजादफोर सफैनायजों नोंसोरो दान्दिसेनि थाखाय सैनांदोंब्लाबो रंजानां। जोंनि जिबनाव सानथ्र'हायै आनजादफोर खैफोद दुखु जारला गाबनांनाय फैब्लाबो जोंनि जिउआव रंजानो होदों। मानि थाखाय? नैबेयाव लिरदों, नोंसोरनि फोथायनाया बेसे गोग्गोम बेखौ नायनो बे आनजादफ्रा सफैयो। हालेलुया। जोंनि जिबनाव जों इसोरखौ बेसे फोथायनो हायो, जोंनि गोसोजों बेसे हमथाबनानै इसोरनाव नांथाबनानै थायो, बेफोर आनजादखौ नायनो बेफोरबायदि जेंनाफ्रा जोंनि जिबनाव सफैयो। बेनिखायनो आं आब'खौ खावलायदों, नोंथांनि बे जिबनाव गोबां बेबायदि सैनांनायफ्रा फैदोंबाबो नोंनि जिबनाव इसोरा दिनै आनजाद लादों होननानै फोथायनानै लानो हानांगोन। आरो जेब्ला नों इसोरजों नांथाबनानै थायो बे समाव नोङो सैतानाबो आनजाद लायो। बेफोर आनजादनिफ्राय उथ्रिनो हायोबासो नोंनि जिबनाव नोङो गोजोननायखौ सान्थिखौ रंजानायखौ मोनहैनो हागोन। आं फोथायदों। बेनिखायनो आब'नि जिबनाव माब्लाबाबो नों गोसोखौ लोरबां दा खालाम। नोंनि जिबनाव माब्लाबा जों साननो हागौ, आं एंस्लदनोसै नामा, फोरबोनिफ्राय गोजानाव थांनोसै नामा, मानोना आंनि इसेबां दुखु खस्थ' आरो सैनांनायखौ फोरबोआ दिनैहाय मानो अनखाङाखै? बेबायदि नों माब्लाबाबो दा सान। बिनि उनाव मा होनो, आद्रि जानानै थांगोन सनाखौनो अरजों आनजाद नायोब्ला सनानिख्रुइ दाम गोसासिन नोंसोरनि फोथायनायखौबो आनजाद नायनो गोनांथार। अनलायग्रा लोगोफोर नायदो, आद्रि जानानै थांगोन सनाखौ अरजों सावनानै आनजाद नायो होनदों। अरिजिनेल नंगौना नङा? अब्ला जोंनि जिबना सनानिख्रुइ दाम गोसासिनखाय बेखौ जों आनजाद नायनाया गोनांथार। अनलायग्रा लोगोफोर, आनजाद नायनाया गोनांथार। बेनिखायनो मा होनदों, अब्लासो बियो थाफ्लायबाय थागोन होनदों। अब्लासो जोंनि जिबना फोरबोजों नांथाबबाय थानो हागोन होनना बुंदों। बेनिफ्राय मा होनो, बेबायदिब्लासो जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाय समाव नोंसोरो बाख्नायजागोन, महिमा गोनां जागोन आरो मान मोनगोन होनना बुंदों। जों जेब्ला बेफोरबायदि सैनांनायफ्रा दुखु आनजादफ्रा जोंनि जिबनाव फैगोन, बेखौ जोङो बारलांनो हागोन। अब्लासो जोंनि जिबनाव जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ फैफिनगोन बे सानाव नोंसोरो बाख्नायजागोन, महिमा गोनां इसोरजों जों बाख्नायजागोन आरो मान मोनगोन। जोंनि जिबनाव जोङो मानखौ मोननो हागोन। बेनिखायनो जोङो दानि संसारनि सैनांनायफोरखौ नागारनानै, जोङो बावगारनानै फोरबोखौ नांथाबनायनि गेजेरजों जोंनि जिबनखौ जों इसोरनो गथायनि। जोंनि जिबनाव गोबां आनजादफोर फैनो हागौ, गोबां दुखु जारलाफोर फैनो हागौ, अब्लाबो बेफोरो इसोरनि आनजाद नायनाय होनना जों साननानै ला। गोजोननाय रंजानाय नोंथांनि जिबनाव फैगासिनो दं। अब्ला बे समाव जोङो आब'नि थाखाय जों आर'ज खालामनि। बिथांनि मुङानो जाहैबाय नबि मुसाहारि आरो बिथांनि बिसायनि मुङानो जाहैबाय फिलिप मुसाहारि। थारैनो आब'नि जिबनाव जेन बियो सैनो हानाय गुनखौ इसोरनिफ्राय मोननो हायो। गावनि सैसोनायनि गेजेरजों इसोरनि महिमानि, इसोरनि रायजोनि खामानि मावलांनो हायो। आरो लोगोसे बिनि बिसायनि थाखाय जों बिथांनि गोसोनि दरखौ जोङो इसोरनो गथायनानै होनो। इसोरा बिथांनि गोसोनि दरखौ सौगोन, खेंनानै होगोन। बे इसोरनि महिमानि गेजेरजों गावनि गोसोखौ गुरै जानानै न'खरखौ अनग्रा, गावनि बिसिखौ अनग्रा, गावनि गथ' गथायखौ अनग्रा, गावबो मानिजाग्रा न'खरजों अनलायनानै थानाय गोजोननाय आरो सान्थिखौ दानिफ्रायनो मोनगोन होनना आं फोथायदों। इसोरा थारैनो बिथांजों लोगोसे थागोन आरो बिनि जि फैबाय थानाय सम, बे जात्रा न'सिम बि फैगासिनो दङ। बिथांनि जिबनाव इसोरा थानानै हेफाजाब खालामगोन। बिथांनि जिबनाव
दानिफ्रायनो इसोरा लोगोसे थागोन बिथांनि न'खराव दानिफ्रायनो गोजोननाय आरो सान्थि लोगोसे रंजानायखौ मोनगोन होननानै आं फोथायदों इसोरनि गेदेरथार अननाया इसोरनि गेदेरथार महिमाया बिथांमोननि न'खरनि गेजेरजों नुजागोन जों दानि बे समाव आर'ज खालाम जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिदिं गोथां आरो गोथार खुसिराफा नों बेखौ गोथां समाव हामबायनाय नोंनि गेदेर अननायखौ मोननायखाय बे समाव नोंखौ बाख्नायनो नोंखौ गाबज्रिनो सम मोन्दों बेनि थाखाय हामबायनो प्रभु दानि समाव गथायजों नोंखौ फोथायनायनि गेजेरजों जे आबुं नबि मुसाहारि बिथाङा गावनि जिबननि गावनि न'खरनि गावनि गथ' गथायनि गावनि बिसायनि थाखाय जे आर'ज खावलायदों नों बिफाया गासैखौबो मिथिगौ बिथांमोननि जिबनाव जे गोरोन्थि बुजिज्लायनाय हाबनानै दं बिथांनि बिसायनि जिबनखौ नोंफोरा गथायदों थारैनो फोरबो बिनि गोसोनि दरखौ दानिफ्रायनो खेवनानै होदो नोंनि अननाय आशीर्बादखौ बिनि जिउआव लुफावनानै होदो फोरबोआ बिनि गोसोनि दरखौ सौदो बिनि गोसोनि दरखौ खेवनानै होदो फोरबोआ गुरै जानो हानाय नोंनि अननायखौ मोनदांनो हानाय गावनि गथ' गथायखौ अननो हानाय गावनि बिसिखौ अननो हानाय बेनि गोसोआव नों बिफाया थानानै दैदेनदो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बेखौ सुफुंदो बेनि गोसोआव गाज्रि साननायफोरखौ नोंनिफ्राय बोखारना हो गाज्रि साननाय सैताननि जि आनजादफोरखौ बोखारनानै होदो फोरबोआ दानिफ्रायनो बिनि गोसोआव मोजांजों सुफुंजागोन जों फोथायदों हामबायसै फोरबोआ दानिफ्रायनो बिथांनि जिबनाव गोजोननायजों सुफुंजागोन जों फोथायदों दानिफ्रायनो बिनि जिउआव गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ नों बिफाया लाबोगोन फोरबोखौ मोजां बुजिनो हानाय गियानखौ होगोन मोजाङै न'खर खुंलांनो हानाय बिनि गियानखौ होगोन बेबायदि आसा आरो भरसा खालामनो फोथायदों फोरबोआ नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिथांनि गोसोखौ थानानै हेफाजाब खालामनायनि गोदान समाव गथाय बावबाय बे आफानि न'खरथि सानै गथ'साफोर दं फोरबोआ बिथांनि जिबनखौबो नों गथायदों बिथांमोननि फरायनाय जिबनाव थानाय हेफाजाब खालामदों जे आब'नि थांखिफोर साननायफोर मिजिंफोर दङ न'खराव गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ लाबोगोन गासैबो नोंनि गेदेरथार महिमानि थाखाय नोंखौ प्रसंसा खालामनो हानाय बे मोनसे एगजामपोल जागोन बिथांमोननि न'खराव थानाय हेफाजाब खालामदों दैदेनगोन फोरबोआ गासैबो नोंनि इस्सा बायदि बिसोरखौ बाहायदो आरो दैदेनगोन बेबायदि आसा आरो भरसा खालामदों फोरबोआ आरो दानि समाव गथायफोराव जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोननि गोसोखौबो नों बे अननायजों सुफुंदों बिथांमोननि जिबनावबो गोजोननाय आरो सान्थि आरो रंजानायखौ लाबोगोन दानिफ्राय जोबथाराजासे जों साफ्रोमजों लोगोसे थागोन होननानै बे गुसुं आरो सासे खृष्टफोर जिसुनि आमेन थारैनो हामबाय होनदों बे प्रग्रामाव आंजों लोगोसे थानायनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो एसेनिबो फोरबोनि मुङाव आरोबाव खेबसे गोजोननाय जासिबावबाय थारैनो नोंथांमोना बे प्रग्रामखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट होदो जाहाथे नोंथांमोननि बे लाइक आरो कमेन्ट होनायजों लोगोसे आंनि गोसोआ थुलुंगानाय मोनो आरो बेबायदिनो इसोरनि गोदान गोदान भिडिअफोरखौ आं लाबोबाय थानो हायो नोंथांमोनखौ मिजिंथिदों आरो जायफोर बिथांमोना दिनैहाय बे चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे बेबायदि आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोना बयनिबो सिगाङै नुनाय बायदि आरो बे बेल आइकनखौहाय थुनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायदों इसोरनि आशीर्बाद अननाया नोंथांमोनजों लोगोसे थाथों आरो बे समाव आङो नोंथांमोनखौ खावलायबावदों सोरबाफोर बेबायदिनो आर'जनि खावलायनायफोर दंब्ला नोंथांमोननि टेस्टिमनिफोर दंब्ला आंनो दैथायहरनो हागोन बे होनाय स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव डाइरेक्ट थोंजोङै कल खालामनो हागोन नङाब्ला SMS खालामनो हागोन नङाब्ला वाट्सएपआव होनो हागोन नङाब्ला आंनो फेसबुकनि गेजेरजोंबो मेसेन्जाराव नोंथांमोना आर'ज खावलायनो हरनो हागोन आं बेखौनो मिजिंथिबाय इसोरनि आशीर्बाद अननाया जों साफ्रोमजोंबो लोगोसे दानिफ्राय जोबथाराजासे थाथोंसै आमेन गोजोन्थों